segalainiफ्रायनो गैथ'ला होमबा फाग्लासो बेसेबां लाथ' दा दस्रानाव गायनो हागोन बेसेबां होनबा बेसेबां गैथ'आ हा बेसेबां गैया नामा होनदां गायनायफ्राव फैनायानो जायाखै माबानि गामि मा थांनांबाय आरो गाखोबाय थाबाय फिसाया फिसायानो हो गाखोबाय थाबायानो हगाराखै होनबा नै थिफैखायो डाइरेक्ट खुनो आं थास' हाना दोनलां आं थास' हाना दोनलां आं सिखाव फैगोन आं ओंखाम जानना थांनि थाबनो ओइ गरमाव दङनो खाथियाव सिंसो सोना लाबोनाया आं हानानै न' खाथियाव दंसोयो र' आं ओंखाम जाननि माबानानै दोनखाबाय आं
जिउनो साया माया दान्दिसेनिल' नोंखौ लानानै आं गेलेजाया जिउनो साया माया दान्दिसेनिल' नोंखौ लानानै गेलेजाया miniklah sekuduku serapaya Hello, friend. How are you? Good morning. Good morning, friend.
good morning, guys. Good morning, good morning, good morning. नेटानो सम प्रब्लेम होबाय थायो। गुड मर्निं मिरा सना, आंनि लाइभ स्ट्रिमाव फैनायनि थाखाय जोबोर साबायखर थाबाय। गोसो गोरबोनिफ्राय साबायखर हरदों। ओइट लाइक डान, थेंक इउ। बेनिफ्राय मर्निं ब्रेकफास्ट जाबाय नामा सना? मर्निं ब्रेकफास्ट जाबाय नामा? मा खालामदों आदा? आङो नै लाइभ होगासिनो दङ बिसिनायाव जिरायनानै। बेनिफ्राय आंनो बारा गोबाव नांथारला नालाय एकदमबारे नाजागासिनो दं आङो। दा 100 नांथारसिगौ आंनो। गासैहाय 140 नांसिगौ WTआ। बिनि उनावहायसो आं मन' खालामनो हाथारसिगोन आरोखि। सप्तासे लाबावबाय आं अब्लाबो लासै लासैनो। एकदमबारे गरम खालामथारनोसै। बिराद खस्थ'लै माने मन' खालामनो। मन' खालामनो हाबासो गोसोआ स्रां मोनसिगोन आं। माबा मोनसे थानाय मोनगासिनो दं आरोखि, सुहाबनानै थानाय बायदि। मर्निं ब्रेकफास्ट जाबाय नामा मिरा? क्यों? मामोन? नों माजों बेटारिजों लाना फैसिगोन? हा? बारा बुरजाबाबोथ' माथो। मौका मिलेगा तो हम बता देंगे हमें तुमसे कितना प्यार करते हैं सनम। मौका मिलेगा तो हम बता देंगे हम कितना प्यार करते हैं सनम।
गामि गामि नखर नखर जुमाय हमदोंनो जुमाय हमग्राफोरा Baba, Baba, udah sama Ustaz.
खुलुमबायलै बाजै दङना गैया खारबायसो नामा लाइकल' होबाय औ जाखांबायमोन जानायालाय